खुलुमबाय बयखौबो जोबोद गरम बोथोरा स' दिनै आङो नोंथांमोनजों गोबावनि उनावहाय जे दिनै 4 फेजनि थाखाय बनसुआ बड'लेण्ड डिमान्ड खालामनो थांगासिनो दं बिथांमोना दा बर' हारिखौ लानानै जाबादि सिमां मिजिं नुदों बिथांमोना बे दोहौखौ लाबोनो थांगासिनो दङ लोगोसे सेन्ट्रेलनि माखासे दैदेनगिरिफोरजोंबो बिथांमोना सावरायनो आखायाव लादों स' दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोनजों बेनि बागै आङो सावरायगोन स' हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं 1 फेज 2 फेज 3 फेज आन्दलनआ जों बर' हारिना जानानै थांबाय आरो दिनै बनसुआ मनजिल बिथांनि दैदेननायावहाय 4 फेजनि थाखाय बड'लेण्ड आन्दलनखौ जागायफिननो आखायाव लादों बा जागायबायानो होनजायो स' फार्स्ट फेज सेकेन्ड फेज थार्ड फेज एभ्रि फेज अफ आवार मुभमेन्ट जोंहा एसेबाबो माबा मोनसेखौ मोनदों नाथाय सेटिसफाइड आनसेटिसफाइडनि खोथाखौ आं दिनै बे भिडिअ'आव बुंनो थाङा मानोना जों बर'फोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावहाय सिगां समावहाय जाबादि सिमां मिजिं बर' जाथिखौ लानानै बड'लेण्ड दानायनि बर'फोरनि थामोनथाखौ गोख्रोङै रैखा खालामनायनि बर' हारिखौ गेरेमसा हारि गावनि आथिङाव गाव गसंथानो हानाय राव थुनलाइ हारिमु साख्रि बाख्रि सोब आबाद थाबाद बिथिङावनो डेभेलप खालामनो थाखाय जाय सिमां मिजिंखौ हारिनि थाखाय सिमां नुनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड दाबिनायनि जा मेन उद्देশ্যखौ दिन्थिलांदों दा जोंनि मोनदांनायाव आंनि मोनदांनायावहाय रायजो राजाफ्राबो बड'लेण्डजों नङाबा गोजोननाय गैया आरो बड'लेण्ड मोनखांनायनि उनाव आन्दलना थागोन ना थाया होननानै मोनसे रिपर्टारफोरनि सोंनाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनाव सोंदोंमोन बेखौ जोङो लेखायाव बिथांनि बाय'ग्राफियाव नायोबा नुनो मोनो बेवहाय बिथाङा गोख्रों रावै एन्सारखौ होदों जे जोंनि बर' हारिनि आन्दलना बड'लेण्ड मोनखांनायनि उनावबो जोबनाय नङा मानोना बिथांनि सान्थौ फिल'सफि बादिब्ला टटेल रिभलिउसन लाबोनो थाखाय सम सम जोंनि आन्दलननि गोनांथि जागोन जाहोना जाहैबाय आबादाव जोङो गोग्लैसोनाय आबादाव जौगाहोनो लेखा फरायाव जौगाहोनो माबा मोनसे बिथिङाव जौगाहोनो जोंनि लिभलिहुड थांनानै थानायनि अबस्थाफोरखौ चेन्जिं खालामनायनि खोथायाव एवारनेस खालामनायनि खोथायाव माजे माजे आन्दलनखौ नांगोन बेबादि फिलिंसजों बिथाङा फोरमायना होदों दा बेजों लोगोसे आङो नैबे बड'लेण्ड नाम दोननाय बिनि सायावबो बिथांनि बाय'ग्राफियाव नायोबा नुनो मोनगोन सिगांनो बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांखादों जे बड'लेण्ड नामखौ माबादि जोङो आन्दलननि नामखौ आरो माबादि दोननो हायो दा बेवहाय जेखि नाम दोननो हायो बेनि बागै बिथाङा बुंदों आरो जाय नामखौ लानानै दिनैसिम 4 फेजसिमाव आन्दलन खालामबोदों बड'लेण्ड नाम बे नामा जाहैबाय इट इज अलरेडि कनस्टिटिउसनेलि एडप्टेड आं सानो आरो फोथायो आरो नोंथांमोनाबो मिथिखायो दा बेवहाय गोनो गोथो जानांगौ जेबो खोथा गैया आरो नैबे दा मेन बेसिस अफ दा स्टेट रिअर्गेनाइजेसन अफ इन्डिया इन द इयार अफ 1956 वाज द लेंगुवेज 1956आव भारतआव स्टेट रिअर्गेनाइजेसननि मेन बेसिसआ जाहैबाय लेंगुवेजमोन दा बै समाव होमबा डेट टाइम वी हेभ अलरेडि डिस्टिंक्ट लेंगुवेज डिस्टिंक्ट कालचार डिस्टिंक्ट लिटारेचार माथोबाव बे लाइनजों नैबे दिनैनि 4 फेजआव जे बड'लेण्ड आन्दलन खालामबावनायाबो बे
जोंनि आन्दलना जोंनि मोनसे राइट्स our Bodoland demand is constitutional, it is not unconstitutional, and it is our rights. दा बेखायनो जोङो हादों सोमावसारनो आखायाव लानो हादों आरो बेखौ जागायलांबाय थागोन बिथांमोना आसा खालामदों बेवहाय रायजो राजानि मदद मोनगोन। दा बेथ' जोंनि अधिकार, दा बे अधिकार क्षेत्रआव जोंनि अधिकार क्षेत्रआव थानाय बुस्थुखौ जोंनोथ' ओरैनो होखाया जों मिथिखागौ। दा जोङो बेखौ दाबिनांगोन, दाबिनानै मोनाबा जोङो सिख'नांगोनबो मा जोंनि राइट्सखौहाय। दा बेजों लोगोसे दा इन्डियान कनस्टिटिउसन इज पार्टलि रिजिड एन्ड पार्टलि फ्लेक्सिबल। जोङो माखासे बुस्थुफोरखौ थालांनाय बुस्थुफोरखौ नारसिनलायनायनि गेजेरजों जोङो जाहोनो हायो। दा बेखायनो जोंनि गेजेराव जे दंखायो जे रोखा पार्टलि रिजिड एन्ड पार्टलि फ्लेक्सिबल, दा बेखौ गोसोआव लानानै दङ, बयबो मिथिखायो। दा बेनि गेजेरजों जों माखासे हपखौ जोङो मोनदांनो हायो। आरो नैबे सेक्रिफाइसनि खोथायावथ' जायफोर जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर। लोगोसे जायफोर बिथांमोनाबो गावनि बेसेन गोसा जिबनाव जेबो साख्रि बाख्रि नागिरालासे न'खरनि बिमा बिफाखौ गारनानै आन्दलनाव ओंखारबाय। बे आन्दलना बिग्रायारि आफादावनो जा बा हारियारि माहारियारि आफादफ्रावनो जा ओंखारनानै जाथिनि हारिनि हाबा मावबाय। बिथांमोनाबो सेक्रिफाइस खालामदों, गाव गावनि बेसेन गोसा समखौ हारिनि हाबा मावनायाव बेसेन गोसा समखौ हगारहरदों। बिथांमोनाबो सेक्रिफाइस खालामदों। दा बिसोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ आङो दिनैनि बे समाव बावहरो। आरो आङो नैबे जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनिसिम मोनसे खावलायहरनो लुगैदों, जाय बुस्थुआ आनकनस्टिटिउसनेल नङा, जोंनि डिमान्डआ बड'लेण्ड डिमान्डआ बियो अलरेडि कनस्टिटिउसनेलखा। डेम'क्रेटिक वेजों थांनानै जों बेखौ बिनानै लानो ओंखारदों। बे कनस्टिटिउसनेल, बेखौ जों मालाबाबो आनकनस्टिटिउसनेल होननानै खोथाखौ बाहायनो नाङा। आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव बा इयुन जोलैनि सिगाङाव गोनो गोथो जानाय खोथाफोरखौ जोङो बुंलाबायनो नाङा। नांगौबा नोङो बुजायनाय साइज नोंथांमोना क्लियारै बुजायनायबो हाबाय, थख' थख' फोरमायलां। मानोना जोंनो बड'लेण्डखौ नांगौ। बिकज वी हेड बिन सेक्रिफाइस आवार लिभलिहुड फर देट मुभमेन्ट। बेखौ जोङो बेखाराव थांहोआ, जोङो गोबां सेक्रिफाइस खालामबोखांखाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोन बयबो रायजो राजाफ्रा सापर्ट होगोन आसा खालामदों। जायखि जेखि लाबोआ आरो जेखि दा स्टेट अर्गानाइजेसननि पलिसि दं गैया, जोंनि बे आन्दलनखौ जारि खालामलांबाय थानांगौ। सानसे समाव दराव थक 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 बुयोब्ला दरखौ खेबसेनाव खेबसे खेंना होयो होननानै दैदेनगिरिफ्रा गोदो बुंबोदोंमोन। बेखौनो जों दासिमबो गोसोआव दं। दा बेखायनो जोंनाबो बे थक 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 नक होनाया बुबाय थानाया जों गारनो नाङा। जायखि जेखि आफाद बर'नियानो जाया मानो, बर'नि जौगानायखौ हास्थायनानै दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।